खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। गारि लुथिनानै फाननो थाखायनो सासे सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। थांनाय 27 मार्चआव बङाइगावआव थानाय आइडेमानि दालां साखाथियाव सानै सुबुङा गारिजों फैनानै सासे सुबुंनि गोथै देहाखौ गारनानै गालांदोंमोन। बे जाथायनि दायनिगिरिखौ सोनाब बंगनिफ्राय पुलिसा हमनो हाबाय। दुथांफोरनि मुङा तेन्द्राब लेप्चा आरो कृष्ण प्रसाद अधिकारी। सानैबो भुटाननि थागिबि आरो जाय सुबुंनि गोथै देहाखौ मोनदोंमोन बिथाङाबो भुटाननिनो थागिबि मुङा टेक बाहादुर। दुथांफोरनाव सोंनाय फिननाय लानायाव दुथांफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गारि खावनानै फाननो थाखायनो गारि सालायग्रा टेक बाहादुरखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन दुथांफोरा। गारि सालायग्रा टेक बाहादुरा हरनि समाव उन्दुनो थाखाय गेलेफु लामायाव गारिखौ लाखिदोंमोन। बे समावनो सानै दुथाङा अन्थाइजों जेरै हागौ एरै टेक बाहादुरखौ गाग्लोबदों। बेनि उनाव बुथारनानै गोथै देहाखौ बङाइगावनि आइ दैमायाव गारफैदोंमोन, जायखौ सासे ना सारग्रायाबो नुसनदोंमोन। बे जाथाय जानायनि उनावनो पुलिसा संदाननानै दुथां सानैखौ सोनाब बंगनिफ्राय हमबाय। सोनाब बंगनि सिलिगुरियाव खारखुमानानै थानाय हालोदनिफ्राय सानै दुथांखौ हमबाय आसाम पुलिसा आरो खावनानै 2,50,000 राङाव फाननाय गारिखौबो बाराकनिफ्राय हमबाय आसाम पुलिसा। मोजां मोननाय सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ सुटकेसआव सोनानै हस्टेलाव लाबोनाय जाथाय, जायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव जोबोद गोख्रैथिजों गोसारदों। मोजां मोननाय सेंग्राया गावनि गोसोथोनाय सिख्लाखौ मोनसे गेदेर सुटकेसनि सिङाव सोनानै हस्टेलाव लाबोखुमादोंमोन, नाथाय उनाव हमजानो गोनां जादों। गेदेर सुटकेसखौ नुनानै सिकिउरिटिया बेखेवनानै नायदों, जेराव गोथां सिख्लाखौ नुनो मोन्दों सुटकेसनि सिङाव। माखासे फरायसाफोरा बे जाथायखौ भिडिअ सेबखांदों। बे भिडिअ आरो समाज बिजोङाव गोसारदों। हारियानानि सनिपतनि अपि जिन्दाल इउनिभार्सिटियाव जादों बे जाथाया, नाथाय जाथायखौ लानानै इउनिभार्सिटिनिफ्राय दासिमबो जेबो खेंफोरथि होआखै। रेलनि जाब्रबथायजों सासे बर' आइजोनि जिउ खहा। माजबातनि 32 बोसोर बैसोनि रंजालि ब्रह्मआ रेल जाब्रबथायजों अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों। उदालगुरि रेलवे स्टेशनाव दुखुनांथाव जाथाय जादों मैयानि सानाव, जाय जाथाया समाज बिजोङावबो गोसारदों। मिथिहोनाय बायदिबा रंजालि ब्रह्मआ गावनि फिसायखौ गुवाहाटी इन्टारसिटिजों दोनलांनो थाखाय ओंखारबोदोंमोन, नाथाय दुखुनांथावै बिथाङा रेलगारिनि साखानि सिङाव हाबहैदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। फुंनि 7:34 बाजिसोआवनो मैयानि समाव उदालगुरि रेलवे स्टेशनाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। आसुनि दैदेनगिरिखौ पुलिसनि गाग्लोबनाय। पुलिसनि बुनायाव हाथाइ थाइथाम गनायजों लोगोसे आथिं आरो आखायावबो जोखोम। आसुनि दैदेनगिरि चन्द्रकान्त बरुवाखौ बुनायनि उनावनो गोख्रों जादों आसुजों लोगोसे रायजो राजाफ्रा। जनायाव आसुनि दैदेननायाव गोख्रोङै धर्ना, गलाफोरखौ बन्द खालामनानै गोख्रों धर्ना होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला जनायनि हनुमान मन्दिरनि साखाथियाव लोगोफोरखौ नेबाय थानाय समावनो आसाम पुलिसनि चर्यकान्त मरांआ गावजों लोगोआव साबा गार्ड लाबोफानानै सिखाव नामा होननानै सोंथि खालामफैदोंमोन। बेनि उनावनो जेबो खोथा खोनासङालासे जेरै हागौ एरै बुग्लिदों, जायजों थाइथाम हाथाइ बायनायनि अनगायैबो आथिं आरो आखायावबो जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। लामायाव हान्थु खेरायनानै गावथारनो हुमखि होदों होननानैबो फोरमायथिदों आसुनि दैदेनगिरिया। चर्यकान्त मराना बेबायदि गाग्लोबनायखौ बिथांनि साबा गार्डआबो हेंथा होदोंमोन, नाथाय उल्थायै बिथांमोनखौसो बुनोबो हुमखि होदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो आसाम पुलिस चर्यकान्त मरांनि बेबायदि आखुथायजों आसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोर आरो रायजो राजाफ्रानो दुखु मोनदों। बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो होनांगौ होननानै गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारि बानजायदों आसुनि दैदेननायाव। बेनि उनावनो चर्यकान्त मरांखौबो गुबुनाव ट्रेन्सफार हरनो गोनां जादों। अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ दाफुंनायनि उनाव जायगा जायगा जिल्ला कमिटि दादों। थिग बेबायदिनो गसाइगावआवबो जिल्ला कमिटिखौ दाफुंबाय। गसाइगावनि हाब्रुबिल कमिउनिटि हलाव गसाइगाव जिल्ला कमिटिखौ दाफुंबाय। डक्टर अनजालि दैमारि बिथांनि नुजाथिनायावनो जिल्ला कमिटिखौ दाफुंदों, जेराव कंग्रेस, UPPL, तृणमूल कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै मदद होफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि BTC अदेबानि 6 शेड्युलखौ मिनि स्टेट अदेबानि मिनि कान्ट्रि होननानैबो बुंनो हायो, जेराव गाव खुंनो हानाय गोहो दङ, गावनो थांखि लानो हानायनि गोहो दङ। नाथाय बिचार गोरोबथानि उनाव BTC 6 शेड्युलनि जि आखुथाय बेखौ लासै लासै गैया खालामलांनो नाजादों। खुंथायाव थानाया बे गोहोखौ हमथानानै लाखिनायाव फेलें जादों, बेनिखायनो जों बे बिबानखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जेराव BTC गोरोबथायाव BTCनि चिफ, डिपुटि
स्पिकार बेफोरखौ केबिनेटनि मर्यादा EMखौ स्टेट मिनिस्टारनि मर्यादा MCLAखौ MLAनि मर्यादा होनाय जागोन होननानै BTC गोरोबथायावनो लिरनाय दंखायो आरो बे BTC सरकार होनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनो गावनि खुगाजों बुंदोंमोन। नाथाय बेफोरखौ मानो बाहायनो हाया DC SPआ माबोरै जोंनि बिगोमा जानो मोनखो आरो मोनखानाय बिफानखौ मानो लांफिनखो होननानै सोंथि खालामो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। गुबुन हान्जानि सोद्रोमाया बांसिन जानायनि थाखाय आरो जोंनिया खम जानायनि थाखायनो गोसोबायदि खामानिखौ मावनो हाया। गोजोना फैबाय होननानै खुगाजोंल' बुंबाय थाबा जाया। रायजो राजाफ्रा बेखौ मोनदांदोंना मोनदाङाखै? गोलाव सम दुखु खस्थ'नि गेजेरजों बावसोमबोनाय गोथाङैनो मुंख्लं जानाय जायफोर जोबथेसालियाव दङ आरो जायफ्रा मुंख्लं जाबोबाय बिथांमोनजों लोगोसे जायफोर बुख्रुब सुख्रुब खालामजादोंमोन जिनाहारि खालामजादोंमोन बिथांमोननि नखराव आरो बिथांमोनहा गोजोनखौ मोनदोंना मोनाखै होननानैबो सोंथि खालामो। गोलाव सम सिंजों सिं बेबायदि गोजोन गैयै जाबाय थायोबा बर'नि गेजेराव माबा मोनसे जानोबो हागौ जायखौ जों लुबैया होननानैबो बुंथिबावो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। बिटिआर सरकारनि माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो चेक राननाय हाबाफारि बानजायदों। बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव गासै मोनबासो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होदों। बिटिसिनि 38 नं भैरबकुन्द ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव गासै मोन 50 सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 25,000 रांनि चेक गथायदों। थांनाय बोसोराव 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों अनसुंथाइ होनाय जादोंमोन। देग्लाय 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों। बे लेखायैनो भैरबकुन्द ब्लक कमिटिया मोन 50 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 रांनि चेकखौ गथायदों होननानै फोरमायथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। जैश-इ मोहम्मदनि टप कमान्डार सैफुल्लाहखौ रैखाथि हान्जाया गावथारनो हाबाय। जम्मु एन्ड काश्मीराव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव गोलाव सम गावलायलायनाय। जम्मु एन्ड काश्मीरनि केसरवाराव उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादों, जेराव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। 3 उदखारिनि मादाव जैश-इ मोहम्मदनि टप कमान्डार सैफुल्लाहखौबो गावथारनो हाबाय आरो AK राइफलजों लोगोसे M4 राइफलबो बोखांनो हादों। जैश-इ मोहम्मदनि टप कमान्डार सैफुल्लाहखौ गावथारनो हानायजों लोगोसे आरोबाव 2 उदखारिफोरखौबो गावथारनो हाबावदों रैखाथि हान्जाया। रैखाथि हान्जानि बेयो मोनसे गेदेर देरहासारनाय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविन आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकेल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट आरो अप्थालमलजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्मा बिथांमोनखौबो मोननो हागोन। बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव माखासे सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, OCT, ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेल। मख'नो गोनांदि OCT मेसिननि गेजेरजों मेगन सिंनि जेंनाफोरखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशनखौ हमदांनाय जायो, डायबेटिक रेटिनोपैथीखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो, लोगोसेनो ग्ल'क'माखौ नायनाय जायो आरो मेगनाव दुखु मोननायखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो। कम्पिउटार फेक' केटारेक्ट सार्जारिबो खालामनाय जायो, जेराव सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे फाहामथाय होनाय जायो आरो खम बेसेनावनो फाहामथाय होनाय जायो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। लोगोसे थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।